21st सेन्चुरिनि खायसे बेसेबांबा गोथौयै गोसो होनो गोनां रियेल एबा थार बाथ्राफोर। गोदोनिफ्राय फैयै फैयै जों रायलायग्रा फना वायारलेस जाबाय। मटर गारि आरो कार्सफ्रा कीलेस जाबाय। कुकिंफ्रा फायारलेस, अर गैयाब्लाबो ओंखाम ओंख्रिफ्रा मोनग्रा जाबाय। लोगोसेनो फुडफ्रा जाग्रा जामुंफोरा फेटलेस। नाइट्स आर स्लीपलेस। आथिखालनि मानसिफ्रा हराव खमानो उन्दुयो। ड्रेसेस आर स्लीपलेस। आखाइ खान्दा खान्दा ड्रेसफोर जालांबाय। युथ्स आर जबलेस। खामानि मोननो रोङि जाजोब्बाय आथिखालनि सेंग्रा सिख्लाफ्रा। टायार्स आर टिउबलेस। मटर गारिनि टायार्सफोराबो टिउबलेस जाबोबाय। लिडार्स आर सेमलेस। लोगोसेयैनो वाइफ्स आर फियारलेस, माने हिन्जावफ्रा गिनो रोंलिया। चिल्ड्रेन आर मेनारलेस। नोंथाङा नोजोर होदों जानो हागौ। मिनिथाव बाथ्रा, बेबिस आर फादारलेस। सोमोन्दो एबा रिलेशनशिप्स आर मीनिंलेस। फिलिंग्स आर हार्टलेस। एटिट्युड्स आर केयारलेस। केयार खालामि एटिट्युड जों नुनो मोनो। फैयै फैयै गासैबो बिथिङावनो लेस जाबोगासिनो दं। नाथाय जोंनि आसा एबा हपआ दासिमबो एन्डलेस। आरो नैबे भिडिअखौ नोंथाङा रावजोंबो शेयार खालामाब्ला नै भिडिअनि मेसेजआ वार्थलेस एबा बेसेन गैया।